हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिवालीनि समाव रिलायन्स जिअ'आ हादोरनि कौटि सुबुंफोरनि थाखाय होदों मोनसे गोजोनथाव खौरां। बे दिवालीनि बोथोराव जिअ'आ बेखेवनो थांगासिनो दङ जिअ' फन नेक्स्ट आरो गोसो गोनां सुबुंफोरा जिअ' फन नेक्स्टखौ जोबोरै खम बेसेनावनो मोननो हागोन होनना फोरमायदों। थामहिनबा दिवालीनि समाव 1999 रां होयोब्लानो मोननो हागोन जिअ'नि 4G स्मार्टफन जिअ' फन नेक्स्ट। 6499 रांनि मबाइल फनखौ मात्र 1999 रां होयोब्लानो मोननो हागोन होनना रिलायन्स जिअ'नि बिगोमा मुकेश आम्बानी बिथाङा फोरमायदों। बेनि सोमोन्दै आबुं खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। भारतनि जिअ' कम्पानिनि थामथि मबाइल फन जिअ' फन नेक्स्टखौ बे दिवालीनि समाव बेखेवनायनि हाबाफारि लानाय जादों आरो बेयो गंसे 4G स्मार्टफन जागोन। बाहायगिरिनि बाहायजाथाव सुबिदाफोरखौ बे फनाव लाखिनाय जादों होननानै फोरमायनाय जादों आरो बे जिअ' फन नेक्स्टखौ जिअ' आरो गुगलजों लोगोसे नांनानै दिहुननाय जादों होननानैबो जिअ'आ फोरमायनाय बायदिब्ला भारतनि बायगिरि बिथांमोननि थाखाय बेनि बेसेनखौ 6499 रां लाखिनाय जादों। नाथाय दिवालीनि समाव बायगिरि बिथांमोना 1999 रां होयोब्लानो जिअ' फन नेक्स्टखौ मोननो हागोन होनना जिअ'आ फोरमायदों आरो बाखि थानाय जे रां बेखौ EMI एबा इनस्टलमेन्टनि गेजेरजों मारिनो हानायनि सुबिदा लाखिनाय जादों। बेनि थाखाय 10 निफ्राय 24 दाननि EMI सुबिदा लाखिनाय जादों। बायगिरिया 10 निफ्राय 24 दाननि थाखाय EMI दानखौ गावनि सुबिदा बायदियै होनो हागोन होननानै फोरमायनाय बायदिब्ला बायगिरिया लानाय EMI नि सायाव आरो माखासे सुबिदाफोर थाबावगोन होनना बुंदों। बेनि थाखाय मोनब्रै रोखोमनि सुबिदा बायगिरिनि थाखाय लाखिनाय जादों। बेफोर जाबाय जुदि सोरबा बायगिरिया 10 निफ्राय 24 दाननि किस्तिजों अलवेज अन प्लान बाहागोआव लायोब्ला बिथाङा 10 दाननि थाखाय दानफायाव 350 राङै होनो नांगोन आरो 24 दाननि थाखाय लायोब्ला दानफायाव 300 राङै होनो नांगोन। बेनि थाखाय बायगिरिया 5GB इन्टारनेट डाटाजों लोगोसे 100 मिनिट फ्रि 1 दाननि थाखाय मोननो हागोन आरो बेखौ दानफ्रोमबो मोनबाय थागोन होननानै फोरमायदों। 2 नम्बर प्लाननि मुङा जाबाय लार्ज प्लान। बेनि गेजेरजों 10 दाननि किस्तियाव दानसेयाव 500 राङै आरो 24 दाननि किस्तिनि थाखाय दानसेयाव 450 राङै होनो नांगोन। बेनि थाखाय बायगिरिया सानफ्रोमबो 1.5GB इन्टारनेट डाटाजों लोगोसे जोबनो गैयै रायज्लायनाय मोननो हागोन आरो बेखौ दानफ्रोमबो मोनबाय थागोन होननानै फोरमायदों। 3 नम्बर प्लाननि मुङानो जाबाय XL। बेनि थाखाय बायगिरिया 10 दानाव दानफ्रोमबो 550 राङै आरो 24 दाननि थाखाय दानफ्रोमबो 500 राङै किस्ति होनो नांगोन। बेनि थाखाय बाहायगिरिया सानफ्रोमबो 2GB इन्टारनेट डाटाजों लोगोसे जोबनो गैयै रायज्लायनाय फ्रि मोननो हागोन। 3 नम्बर प्लाननि मुङा जाबाय XXL। बेनि थाखाय बायग्राया 10 दाननि किस्तियाव दानफ्रोमबो 600 राङै आरो 24 दाननि थाखाय दानफ्रोमबो 550 राङै होनो नांगोन। बेनि थाखाय बाहायगिरिया सानफ्रोमबो 2.5GB इन्टारनेट डाटाजों लोगोसे जोबनो गैयै रायज्लायनायनि खाबु मोननो हागोन। जिअ' कम्पानिया बे फननि गेजेरजों मोनसे गोदान अपारेटिं सिस्टेम थामहिनबा OS बानायनानै दिहुनदों। बे जाबाय प्रगति OS। फोरमायनाय बायदिब्ला इन्डिया आरो भारतजों जेबो फाराग गैलाया बे सोदोबखौ बेवहाय फोरमायनाय जादों होनना जिअ'आ बुंदों आरो नोंथांमोना जिअ' फन नेक्स्टआव प्रगति OS जों बे फनखौ बाहायनो मोनगोन। जिअ' फन नेक्स्टआव थानाय फिचार थामहिनबा सुबिदाफोरा जाबाय 5.5 इन्चि HD+ डिसप्ले नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। बेनिफ्राय 720x1440 डिसप्ले रिजल्यूशन नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। बेनिफ्राय क्वाडकाम स्नेपड्रैगन 215 SoC। बेनिफ्राय 32GB इन्टारनेल स्टरेज नोंथांमोना मोननो हागोन। 13MP बेक केमेरा आरो 8MP फ्रन्ट केमेरा बेजों लोगोसे सेन्सर लोगोसे भिडिअ कलनि सुबिदाबो नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन। लोगोसे बेटारिया थागोन 3500 नि mAh बेटारि थागोन होननानै फोरमायदों।